Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एसएस फेमिलि इउट्युब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आं दिनै ओंखारफिनबाय आं नै थास' बिबार खानो नागिरदों आइजों आंजों नोंथांमोनहा सिनायलांबाय थादो लोगोफोर थास' बिबाराबो जा दंखायो आरो खाबानो मोनो ओमफ्राय बिदिनो आइजों आंजों खाबाय थाबाय आरो जोङो खाबाय ओमफ्राय नोंथांमोनहा सोंदोंमोन आंनि बिनानावमोनहा आब' मा जाखो मानो भिडिअ लाबोआखै माबाफोर जादों नामा बिदि होननानै ओमफ्राय आंहा जेबो प्रब्लेम जायाखै आगैमोन माने मानसिनाव बानाय थायोना एखमबा आं भिडिअखौथ' बानायगासिनो दङ नाथाय आं इडिट खालामनो बिराद बानाय मोन्दों आरोना बिराद गरमबो दासान्दि बोथोरा ओमफ्राय आं फ्रि थानो लुगैदों बेनि थाखायनो आङो भिडिअखौ होथ'वाखै आरो ओमफ्राय आंहा जेबो जायाखै नै थास' बिबाराबो नोंथांमोनहा नाय थारुन बारियाव थास' बिबार खाफैदों लोगोफोर नै आं न'आव दसे फैब्रबदोंमोन नालाय ओमफ्राय आइया होनबाय मानो बायनानै जानो मेरला खाबानो मोनो होननानै बेलासि बार बारनायजों जि मोजां नांदों नै जा गुवार जा गुवारखा लोगोफोर नै थारुन बागाना सावन थारुन ना मा होनो बेखौ सावन थारुन होनो आरो जोंथिंजाय गुवारखा ओमफ्राय सेस बिबार दंजोबो आरो लोगोफोर थास' बिबारखौ जों आइजों आंजों दा थांनोसै नोंथांमोनहा लांबाय थादो लोगोफोर थास' बिबारखौ दसेनो मनासे मोनहां जाहां जालायबायमोन जा दंखायोमोन ओमफ्राय खायासै आरो जों आइजों आंजों थोबाय होननानै नै मनासे जाहां मोनथारबाय दा नैबे सान्द्रि बोरायाव लखबनोसै एसे बुरजा खानो हाखौ जों आइजों आंजों दसेनो जा बुरजा मोनखाबाय लोगोफोर आरो जेसेनो खायो एसेनो दंबावो बिफां फांफ्रोमावबो माबा दङ थास' बिबार दङ नै
मैसायानो थैयो नालाय जोंना गोमोखौबो ओंख्रिया गोथाव मोजां नुनायनि खादों गोमोनखौबो खाबाय